दिनैनि तामुलपुर गयबारि समस्थिनि सिङाव थानाय UN ब्रह्म एकाडेमीनि फरायसालियाव आर्टनि एग्जाम जादों। बे एग्जामा ARTDADDY एकाडेमीनि दैदेननायाव जादों। बेनिनो बे दैदेनगिरिया डाइरेक्टरा मानाव गेदेर धनेश्वर बर' बिथांजों लोगोसे गोबां फोरोंगिरिफोर दंफाबोयो आरो माखासे माने एडभाइजारफोर दंफायो। आं दिनैनि बे हाबाफारियाव आंखौ आलासि महरै लिंहरनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। एग्जामल' नङा, एग्जाम जानायनि सिगां बिथाङा माने बाख्नायथाव मोनसे हाबाफारि लादों, बरायनाय हाबाफारि। बे हाबाफारियाव आंखौनो आलासि महरै लिंनाय जायगा आं बेयाव फैनानै नुबाय। फैग्रोमोना बेयाव माने एग्जिबिसन आर्ट खालामनाय, माने स्टुडेन्टफ्रा जे आर्ट खालामबाय बेखौ एग्जिबिसनाव आलायना दोननायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो गार्जेनफोराबो बेखौ नुनानै गोजोननायखौनो मोनदों होननानै फोरमायदों। जेनेबा रोंगौथि बेसेबां दावगाखो गावनि फिसाया बेखौ जोङो बुजिनो हानाय बे माने एग्जिबिसननि दारै जों मोनदों। आंबो आंनि गोसोजों बाख्नायदों। आरो बेयाव माने मोनसे सेल्फि पइन्टबो हथादै बानायदों। आर्ट माने धोरोमा जेनेबा मोनसे निस्थाबानखौ फोरमायो, मोनसे डिसिप्लिनखौ फोरमायो, एट्राक्सनखौ फोरमायो, बिउटिफिकेसन। मोनसे आर्ट माने बिउटिफिकेसन माने सौन्दर्य। दा बेयाव डिसिप्लिननि बाथ्रा थायो। माने जेनेबा हेल्थखौ माने जों गोथारथियाव लाखिनो हाबासो देहाया थिगै थायो होननाय। आर्टआबो मोनसे ग्लेड माने गोजोननायखौ होनो हायो आरोखि। दा बेनिखायनो मानगोनां धनेश्वर बिथाङा बेलेग लाइनजों थाङालासिनो आर्ट लाइनजों दिनै फरायनानै मोनसे 7 PPखौ बारनानैबो जोंनि बे बिटिआर हालामनि बरगुलिनि बिथाङा बरगुलिनिफ्राय बिथाङा माने आर्टआव फरायनानै मोजां मोनसे बेस लाबोनो हाबाय। आरो आंनि न' बिथांखौ आङो गुबुना बुंनाय बादियै माने आर'नाइनि जिथु महरखौ होनो थाखाय आंनि न'आव आर'नाइनि महरखौ होनो लिंहरदोंमोन। थिग बेबायदिनो आर'नाइखौ बिथाङा साबसिननिख्रुइ हामसिन आर्ट खालामनानै आंखौ गोजोन होनो हादों। आरो बेनि थाखायनो आङो माने बिथांखौ एसे माने मिडियानि गेजेरजों फोसावदोंमोन। थिग दिनैनि तारिखआव गोबां जायगानिफ्राय, क'क्राझारनिफ्राय, सनितपुरनिफ्राय, गलाघाटनिफ्राय, जोंनि बाक्सा चिरांनिफ्राय गासै आसाम लेभेलनि आरो बिटिआर लेभेलनि मानसिफ्राबो बिथांखौ नागिरदों। क'क्राझाराव बाथौ गौथुमनि मानाव गेदेर महिम आदाया बिथांखौ माने थानसालिनि मोखाङाव माबोरै साजायनानै होनो हागोन बेखौ लांनानै एसे देखायहैनो थाखायबो आंखौ खावलायदों। दा बिथांनि जिथु रोंगौथि दिनै माने गोसारथिनायखौ आं नुनो मोनदों। बेनिखायनो आङो आंनि गोसो गोरबोजों बिथांखौ आङो गोजोननाय साबायखर बावदों। आरो इयुन दिनफोरावबो जेन बिथांनि माने जि साननाय मुलुग संसाराव गोसारथिनाय मोनो आरो देरगासार जानो हायो। आरो आंनि समस्थिनि जानानै बिथांनिसिम आशीर्बाद बावबाय। जिखिनि MCLA जानानै जि सक्तिसाय भक्ति होननाय बायदि जि हेफाजाब आरो मदद होनो हायो, आं बेखौ समनि गेजेरजों माने बिथांखौ मदद होगोन होननानै आं गोसोजों फोरमायबाय। आरो रायजो राजा नोंथांमोन, दिनै आर्टनि दारैबो जोङो माने जेनेबा डक्टर बा इन्जिनियार बा APC UPC एग्जाम होनानै जेनेबा मोनसे जिबनखौ दानो हायो। आर्टआबो बेबायदिनो मोनसे बिथिं। बेनिखायनो बयबो जोंनि गार्जेन बिथांमोना माने PP1निफ्राय 7 सिमावलागै जोबथा आनजादसिमावलागै गावनि खुदियाखौ माने फोरोंनायनि गेजेराव माने गुरुत्व होयो। बेखौ आङो खावलायनानै आरो जोंनि बिटिआर हालामनिफ्राय बेबादि रोंगौथि गोनां गथ'फोरखौ दिहुननो थाखाय माने गुरैयै खावलायनाय थाबाय। आरो बयनिबोसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय बावनानै DD आर्ट एकाडेमिनिसिम आंनि आरो गोसो गोरबोनि साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। औ, आं माने गिबि माने आं 2012निफ्राय आं स्टार्ट खालामदों। दिनैसिम 12 इयार्ससो जाबाय माने आर्टआव थानाया। बेनिफ्राय आं एसे स्टुडेन्ट हिसाबैनो मावफागासिनो। दाबो आङो सारजोंनो एसिसटेन्ट होनना बुङोबाबो आं स्टुडेन्ट हिसाबैनो थांफाबाय थायो आरो। दा जोंना गिबियावनो टाइगारखारियाव मोनसे सेन्टार दंमोन। बे सेन्टाराव आं स्टार्ट खालामदो 2012आव। बेनिफ्राय दारखुसि, तामुलपुर, दंपार बिदिनो दा बर्थमान
6टासो दङ आरो जोंनि सेन्टारा बेसेबांसो स्टुडेन्टखौ लाना नोंथांमोना फोरोंथाय स्टुडेन्टनि उनाव नोंथाङाबो सासे फोरोंगिरि जाबाय दा माने ओरैनो फोरोंगिरि नंथाराबाबो दा नंगौ जोंनि उन्दैखौ जों एसेबाबो फोरोंनो हानाय जाबाय जिहेतु जोङो दारखुसियाव फोरोंग्रोदोंमोन जोंखौ माने जोंनिनो नै बिथांमोनानो जोंनि माने आदा होननानैबाबो जों माने फोरोंदोंमोन आरो बिथांमोनखौ बेनिफ्राय जोङो दारखुसि आरो नैबे तामुलपुर बे समाव जोङो सारजोंनो थांलाय फैलाय जों फोरोंबाय थायोमोन आरो गथ'फोरखौ फोरोंनायाव माबायदि बिथाङा बिराद गोसो होयोमोन फोरोंनायाव मोजांमोन जाहाथे गथ'फोरा माखासे जायोमोन नालाय बुरजा जायोमोन बेयाव जोंबो माने हेल्प नांगौ जायोमोन आरो माब्लाबा खोनथि गनाय हायामोन बुहुत खामानि थायो मोनसे स्कुलाव मोननै मोनथाम रुम जायो माने एसिस्ट खालामनो थाखाय गोनांथि जायो आरो दा जोंनि गेजेराव जोंनि लोगो आंजोंनो सासे दंफाबावो जोंनि सिनियर बे ग्रुपनिफ्राय जों सानैल' दङ दा बाखिफोराथ' खामानि मावबाय फरायबाय साख्रि थाख्रि मावबाय दायो जों बेखिनिखौनो मावना दंथ'यो आरो गोबां स्टुडेन्ट नुनो मोनदों बेनि अनगायैबो आरो फैबावनो थाखाय माबाफोर बुंगोन नामा रायजोआव दाथ' गोबां स्टुडेन्ट दङ दा जोंना जोनोम जानाय लोगो लोगोनो उमुक बोसोरनिफ्राय जोङो फरायनांगोन होनना साननाय दङ बे फरायनायजों लोगोसेनो जोंनि आर्टआबो थांफानांगौ बेखौ साननांगौ आरो आंनि बायदिब्ला जोंनि दा तामुलपुर हालामनि जायखिजाया मानसिफोरा जोंनि खाथि खाला सेन्टार दङ बे सेन्टारफोराव फैनानै एडमिसन लाजायो फोरोंजायो माने सोलोंना लाजायो आरो जोंनि बे आर्टखौ